हादरसायाव हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सानफा एफा बांबोगासिनो। बावैसो सान सिगांबो क'क्राझार जिल्लायाव उन्दै ट्राइबेल हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाय जादोंमोन। बेबादिनो थांनाय शुक्रबाराव फरायसालिनिफ्राय न'आव फैबाय थानाय समाव 11 बोसोरनि ट्राइबेल हिनजावसाखौ इकबाल हुसैन मुंनि सुबुङा जिनाहारि खालामनानै हमजादोंमोन। जाथाया जादोंमोन कार्बि आंलं जिल्लानि दिफु मानजा लामानि 7 माइलाव। जिनाहारि खालामग्रा इकबाल हुसैनखौ फाहामथायनि थाखाय दिफु मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव पुलिसा थिसनदोंमोन। नाथाय शनिबारनि हराव खारखोमायो इकबाल हुसैना। बे जाथायखौ लानानै माखासे आफादफोरा हेंथायारि हाबाफारि खालामनानै खुद्रिखांनाय फोरमायो आरो जिनाहारि खालामजाग्रा उन्दै हिनजावसानि थार बिजिरथाय नागिरो। जिनाहारि खालामग्रा इकबाल हुसैना फाहामसालिनिफ्राय खारखोमानाय जाथायखौ लानानै पुलिसनि सायाव खुद्रिखांनाय फोरमायो जायगानि आफादफोरा। Properly. This is your irresponsibility. I commanded you, I told you that. If you want, you can arrest me. I'm in front of you. Arrest me now. Arrest me now. I'm in front of you. It's shameful, very, very shameful. Assam police. It is very, very shameful. Police custody. Itu huru kotha নহয়। এটো আসাম পুলিচে ভালকে ডিউটি কৰনাই কাৰণে হে পলাই গল। নহলে তো কেনেকা পলাব? পাব্লিক কেটা মাৰা ৰেপিস হয়, লেংগাৰা ৰেপিস হয়। লেংগাৰা ৰেপিস হে আমাৰ আসাম পুলিচৰ কাষ্টডি পৰা পলাই গল। এটো মামুলি কথা নহয়। This is because of the irresponsible duty performed by the Assam police.